आं जोबोद खुसि आंनि जि एफर्ट खस्थ'आ साख्रि मावनायावबो आङो बिराद गोसो होना फरायदोंमोन आरो आं फरायनो बिराद इन्टारेस्ट मानसिया फरायबाय थानो हायो आं कन्टिनिउआस बेनो आंनो खामानि होदों। नोंथाङा गिबियै स्कुलखौ बहा गाजेननाय? आङो फार्स्ट आंनि जन्म जायगायाव खथ्राबारि हायार सेकेन्डारि स्कुल होनना बुङो बेयाव आं मेट्रिक पास खालामो फार्स्ट डिभिजन। हायार सेकेन्डारि पाठशालायाव फरायदोंमोन आनन्दराम बर' एकाडेमि साइन्सआव। बेनि उनाव आङो नैबे जइन जायो 2008आव। डिग्री फरायखोना फरायदों? डिग्री आं डिसटेन्स फरायदोंमोन साख्रि खालामनाय लोगोसेनो कन्टिनिउ खालामबाय दंमोन। बेनि उनाव MA खौ कमप्लिट खालामो। बबे इउनिभारसिटियाव? आन्नामालाय इउनिभार्सिटि डिस्टेन्स इडुकेसन फ्रम तामिलनाडु। जिहेतु नोंथाङा नेभियाव बेसेबां बोसोर साख्रि मावना फैदोंमोन? आङो 15 बोसोर मावदो नेभियाव। बेनि उनाव रिटायार जायो। बेसेबां मायथाइयाव रिटायार जाया? 2023 अक्ट'बराव रिटायार जाना फैयो। नोंथाङा बे APSC बा UPSCनि थाखाय नोंथाङा स्ट्रागल खालामबाय थाखादोंमोन नामा? रिटायार जानायनि आगोलनिफ्रायनो आङो स्ट्रेटेजि बानायनानै प्रिपेयार खालामबाय दंमोन। UPSC खेबसे होदो बिनि उनाव APSC सेकेन्ड टाइम लास्ट इयारबो होदोंमोन साक्सेस जायासै। खिन्थु आं कचिं जइन खालामनानै अनलाइन SPM आव किसुमान फ्रेमवर्क आरो स्ट्राक्चार आइडियास एन्सार राइटिं स्टाइलफोरखौ मिथिनो मोनो। बिनि उनाव आं जोबोद बेनिफिट मोनदों कचिं इनस्टिट्युटनिफ्राय। बेयो आंखौ हेल्प खालामदों। नोंथाङा अनलाइननि गेजेरजोंसो कचिं लादोंबा? अनलाइनजों लादोंमोन। जिहेतु नोंथांनि जाफुंसारनायाव सोरखौ थेंक इउ होननानै फोरमायगोन दा गिबियाव? फार्स्ट अफ अल आंनि वाइफ, आंनि बिमा, लोगोसे गथ' सानै आरो आंनि रिलेटिभ्स बेयावसोमोन गासैबो समाजनि मानसि। बयबो मदद होदों नोंथांनि खामानियाव? सापर्ट खालामदों, बुस्टआप खालामदों जे फरायनो थाखाय। आं आगोलनिफ्राय बुंबाय दंमोन जे आं UPSC होदो बा APSC सिभिल सार्भिस थाखाय जोबोद माने डिटारमिनेसन पेसेन्स नांगौ जायो। बेनि थाखाय बिसोर आंखौ सापर्ट खालामदों बेक साइडनिफ्राय। बेखौ बुङो जोंनि भाषायाव एज आं नेभि मानसि बेयाव बुङोमोन लजिस्टिक बिहाइन्ड दा पान्च, माने उननिफ्राय सापर्ट खालामनाय लजिस्टिक सापर्ट। बे सापर्टफोरा मोनदों आं कपारेसन। नोंथांनि फेमिलियाव सोर सोर दंमोन? नोंथांमोना बिदा फंबाय साबेसे? जोंथ' गोबाङानो दंमोन बिदा फंबाय। दा बिनानाव सासेबो दं। साबेसे गासै? जोङो 7 जन आगोलनि दिननि बाबामोन समाव। ओमफ्राय आं 5 नम्बर। नोंथांनि बिदा फंबायफोरनि साबेसे साख्रि मावखो? दा जों सानै, आं जाबाय आरो आंनि उदै सासे पुलिसाव मावो। बाखि गिटार मा मावनानै? बाखि बिदिनो प्राइभेटआव मावो, गुवाहाटियाव थायो, गेसाव एजेन्सियाव खामानि मावो आरो आबाद मावो न'आव थानायफोरा। जिहेतु नोंथाङा जाफुंसार जानो हाबाय, इयुन लाइमोनफोरनिसिम मा मेसेज होनो सानदों? आं आर्ज खालामो, रिकुवेस्ट खालामो गासैबो निउ जेनेरेसनफोरा फैनांगौ, ससाइटिखौ डेभेलप खालामनांगौ आरो निउ टेक्न'लजि आरो निजेनि जाथिखौ देरहाहोनो थाखाय नाजानांगौ गासैबो। माने लासै लासै मोनसे प्लेटफर्म फैनांगौ। आजिखालि बिराद इजि इडुकेसननि थाखाय बा एक्सेस खालामनो थाखाय सर्सेस इन्टारनेटफोर डिजिटेल एज, बेनि थाखाय जेबो बारा माबा गैया आरो रेस्ट्रिक्सन गैया। थ' इजिलि एक्सेस खालामनो हायो, फरायनो हायो गोसो जाबा, जेबो नङा। आं जुदि हादोंबा बेलेगफोराबो इजिलि हागोन। मानो होनबा बिसोर जाबाय यं एसपायरेन्ट माइन्ड। बिसोरनि थाखाय आरो मल्ड खालामनो थाखाय बा केटचाप खालामनो थाखाय इजि जायो। दा आंबो बैसो जाबाय एसे, तथापि आं ट्राइ खालामदो आंनि मेम'रिखौ बुस्ट खालामनो थाखाय आरो लेभेल लाबोनो थाखाय जोबोद स्ट्रेटेजि खालामना खस्थ' खालामदो। इनसाइड स्ट'रि बहुत दं आरो। जिहेतु नोंथाङा ACS मोनबाय, ACS मोननायनि उनाव नोंथांनि गिबि बर' हारिनि खामानि आरो रायजोनि खामानिया मा जागोन होननानै सानो गिबि हिसाबै? फार्स्ट अफ मा अल मावनो होनना सानो? फार्स्ट अफ अल आं सानो जोंनि BTD एरियाखौ एसे डेभेलप, एसेल' नङा जोबोद डेभेलप दाबो नांगौ जाना दं, रिक्वायार्ड दं। मानो होनबा जोंनि बर' दा BTD एरियायाव माने
हेल्थ केयार सिस्टेम इडुकेसन सिस्टेमा एसे ल' आरो इनकामफोरा खम बिनि थाखाय एज ए इक'नमिक स्टुडेन्ट आं दामाने सानो बिटिएडि एरियायाव जोंनि बर'नि पार केपिटा इनकाम माबाखौ रेटखौ बारायनांगौ माने दा एज पार रेकर्ड पार केपिटा इनकामा जाबाय एनुवेलि पार केपिटा इनकामानो एनुवेल इनकाम 1,80,000 ल' सासे मानसिया खिन्थु आमेरिकानिया 2 लाखनिफ्राय 3 लाखनि गेजेराव सरि आसामनिया आमेरिकानिया जाबाय 12 लाख 10निफ्राय 12 लाखनि गेजेराव बेनि जाबाय बि बुजायो थारमाने HDI हिउमेन डेभेलपमेन्ट इन्डेक्स थ' बेफोर डिफारेन्सनि थाखाय जोंनि जाथिया एसे खम डेभेलप जाना दं बेफोरखौ जुदि खालामोबा इनिसियेटिभ लायोबा जोंनि बर' हारिया देरहानो हागोन मानसिनि पार केपिटा इनकामानो थारमाने स्टेन्डार्ड अफ लाइफखौ डिफाइन खालामो बिनि उनाव लासै लासै डेभेलप जालाङो जुदि पार केपिटा इनकामा बारायोबा थारमाने अट'मेटिकेलि एडुकेसनाव खरस खालामनो हायो प्लास हेल्थ केयारखौ मोजाङै लाखिनो हायो बिदिनो ससाइटिया डेभेलप जालाङो आरो गुवारै साननांगौ गासैबो इडुकेसनखौ लानांगौ इडुकेसना मेन इडुकेसना जाबाय इमप्रिन्ट आरो सास्टेनेबल माबा मा होनो बेखौ धन दौलत होनना बुङो बेखौ इडुकेसनखौ नांथारगौ मानसिनि लाइफआव आंनि मिथिनाय हिसाबै